गोरोन्थि जायोबा निमाहा बिखानाय थाबाय बयनिफ्रायबो आसा खालामखानाय थायोदि जाहाथे गोरोन्थियाथ' जाखागोन आरो निमाहाखौ मोनगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। मा स्केलाव ओरैनो बुंना होदो। 10 स्केल। 10 स्केलाव बोग्रोना होलाय एसे बोग्रोना हो। हे हे मिनिनाय गैया बोग्रो बोग्रो भिडिअ खालाम बोग्रोलै मोजां बोग्रो दामग्राफोरा थिगानोखा। हे हे ला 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 हे हे टें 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 हे हे सिरि सिरि मोजां मोनखोमाबाया मोथो मोथो मोजां मोनखोमाबाया 1 2 3 go Ding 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 tararara tararara ding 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 Siri siri bejang kemabayang mutu mutu bejang kemabayang Siri siri bejang kemabayang mutu mutu bejang kemabayang Rose dengkune rose dengkune rose dengkune rose dengkune जाबाय जाबाय जोंहा आइमोनाबो आलासि जानो थांदों बिजावजालियाबो गैया बिबोनाङाबो गैया मुथुआबो गैया न'आव आं हारसिं लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना। दिनै आङो माबायावहाय थांनो नागिरदों बर' बाजाराव आबसुनि प्रग्राम दङ। आं दाखालि मोनसे ब्लगाव खिथादोंमोन ना 29आवहाय प्रग्राम दं होननानै। ओमफ्राय दिनै 29 जाबाय नालाय ओमफ्रायो प्रग्रामा जाबाय आरोना। ओमफ्राय आङो बेयावनो थांनो नागिरदों। जोंहाथ' दायो न'आव रावबो गैला नै सोब बन्द' बन्द' आरोना। आंबो थांबाथ' खालि ओंखायनो आङो ताला मारिना गालांखानोसै। ओमफ्राय आङो किरणजोंसो थांगोन। नै दायो आङो नेगासिनो किरणा मोनफैथ'वाखै। मोनफैबाथाय किरणजों आंजों थांसै आरोना। जाहामुताथ' मालाय दहाय फुङावनो थांदों 6टासोआवनो मोनदां 6टासोआवनो थांदों आरोना जोंखौ। ओमफ्राय दा थां होननानै बुंना गालांबाय। ओमफ्राय नै दायो 12:30 बारबाय टाइमा। ओमफ्राय जोंबो थांसै आरोना। ओमफ्राय बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों। दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय था लोगोफोर। आङो मिटिङाव थांनानै माखौ माखौ देखायनो हायो एसे देखायहैनो नाजानोसै आरोना। जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। बोथोराबो ओरैबायदि थान्दा नङा दिनै। आयु दासो गोजां बोथोर मोनथारबाय आरोना। देग्लायनि गोजां बोथोरखौ बांसिन थान्दा मोन्दों आङो। खामबो एसे एसे उखैनाय मोन्दों जानायालाय जाबाय दहायनो। ओमफ्राय आरो मिटिङावबो मोनजागोन बायदि खोनादों आरोना। बिनिखायनो जाबालाय जालांनो हायोमोन न'आवनो जाथ'लायला आरोना। मिटिङाव मोनजाबा जानोसै मोनजायाबाथ' मोनजायासै आरोना। दे लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो। किरणा फैबाथाय फोनद्राब गाखोनानै थांफानोसै। बिबारा नै जि मोजां बारसोबाय जाहाना।
फुलखौ मा बुङो लोगोफोर जोंनिथिं माबा बुङो दाउला फुल होनो दाउला जेबो मोनामा माथो आयो मासे मोजां बारदो लावदुम लावदुमनो बावगारदोसो आंनि मिस इन्डियाया बाहेराव दङ नालाय आइमोना बुंलांदों आरोना दा मिटिङाव थांबोला नोंना साइकेला सोनानै गालांदे बाहेराव दोनलांनाङा होननानै बुंलांदोंना ओमफ्राय मिस इन्डियाखौ आङो र' बैयाव सोनोसै आङो मिस इन्डियाखौ आं फैखांबाय लोगोफोर ओमफ्राय आङो एसे दै गांनाय मोनदों बेनिखायनो दै गुदुं खालामनानै लोंनो नागिरदों नैबे किटचेनावहाय नै लोगोफोर तालाखौ मारिबाय ओमफ्राय बे उन्दुग्रा न'नि आरोना बेखौ मारिबाय ओमफ्राय बै खाम संग्राखौबो मारिबाय ओमफ्राय नै साबिखौ आङो आखायाव लाबाय लांफाखानोसै रावबो गैया नालाय बेनिखायनो दोनलांथ'ला आरोना लांसै बिराद सिखाव जादोंनो लोगोफोर गिनो नांगौना आजिखालि सिखावफोरखौ मा खावना लांगोन जेबो पात्ता मोननाय नङा आङो मिथिया गैया हा नै लोगोफोर किरना सफैबाय किरन हायान फैदो जोंबो थांफानोसै बे मबाइला मावोहाय आंना लासै लामासो ओं थांसै आरोना नैबेहाबो मालाय ब्लग बानायदो नै आंबो सफैबाय अनजिबोनानै गाराव फैदो लोगोफोर थांसै सानै ब्लग नै मोजां नुदो दा लानोबा इयाव फै बिराद नै लोगोफोर जोंहानि लामा फायलानोबा बिराद मोजां नुदों बेखिनिया बांसिन बारदोना बिबारा बिनिखायनो बिराद मोजां नुदों आरोना हाय हेलमेटखौथ' गानखानांगौ ओरैबाबो हेल' मा बुंनो थांनोसै आरो थांनानै मा नुहैयोसै नोंथांमोननोबो एसे देखायनोसै काबादि खेलानि प्राइज राननायखौ नुगोन दिनैहाय नुगोन काबादि खेला भलिबल खेला जादोंमोन मोसानायबो नुगोनदां दिनैहाय मोसागोन ना गथ'फोरा थुनलाइयारि बादायनायनिबो प्राइज होगोन दिनै दाख्लै जानायखौ दिनै होजोबगोन आरोना नुनो मोनगोन नोंथांमोनाबो नायलांबाय थादो भिडिअखौहाय ओमफ्राय जोंखौबो नायलांबाय थाबानो जाबाय नायलांबाय था आंनि भिडिअखौबो नाय लोगोफोर किरणनिखौबो नाय लोगोफोर आंनि मुङाव खालामबानो माने आंनि kiran.b creation होननानै नागिरबानो मोनगोन बा किरण बर' होननानै सार्च खालामबाबो मोनगोन आरो नायलां नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ आं बांद्राय भिडिअ आपल'ड खालामनो हाया बाट सम लायै मा होनगोन सम बानायो आरोना सम आपल'ड होयो होमबाबो सप्तासेयाव मोननै मोनथामखौ खायदां होयो मालाबाथ' सप्ता मोननै बारलायलाङो होमबाबो होयो आरोना ओमफ्राय अबेबा सप्तायावहाय मोननैबो जायो अबेबा सप्तायाव मालाबा मोनथामबो आपल'ड खालामो बिदि जायो आरोना दे बाय थांनानै लोगो मोनसिगोन थांबाय थानोसै आखाइ रेवसोनाय नंमारगौ आयदै पुरा बारजोबना दंथारो आरोना बिबारा जि मोजां नुथारो वा किरणजों बिबारजों समायफ्लेजोबस्राबाय नै बिबारावहाय ब्लग बानायदों र' ससे नै बिराद मोजां नुदों नै लोगोफोर जोङो मिटिङावहाय सफैबाय ओमफ्राय दायो हाबहैनोसै आरोना गारिखौथ' जों बेयावहाय दोना बैथिंसो दोनगोन बेयाव लाखिथ'दों ज' थांफिनथारबायसो नायबावाखैमोनलै आङो नायसनाखै Kalar 29/12/2021 tahunनि दख'रानि मावख' बर' बाजार
गोजौआव मा लिरदों खुलुमबाय जों मिटिङाव सफैबाय नै ओमफ्राय मिटिङानो जाथ'वाखै आरो दा खालि बे लोगोफोर जोङो मिटिङाव डाइरेक्ट फैनानै जाथ'वाखै नालाय मिटिङा ओमफ्राय खाम जानायासो जाग्रोबाय आरो मिटिङा माबा जाखांबाय एक्जिकिउटिभ ना मा होनो बे जाखांबाय आरो ओमफ्राय बे बाहेरनिया जाथ'वाखै जोंनोथ' बाहेरनि मिटिंखौसो नांगौ नालाय ओमफ्राय गेवलां मेलखौसो नांगौ ओमफ्राय खामखौनो जाग्रोना लानोसै होननानै जोङो बिथिंजाय फैदोंमोन ओमफ्राय जायगायानो फिसा नालाय जानायफोरानो जायगायानो थोलायलायाखै ओमफ्राय जोङो नेनानैबाबो जालांनोसै होननानै नेगासिनो आरो मोनजाथ'वाखै एबार मोनजासिगोन आरो नायलांबाय था लोगोफोर मा मोनजागोनथाय मिथिला जिखिजाया जाग्रोना लानोसै ओमफ्राय जाखांनायनि उनावसो नाबो नुदों आङो ना नुदों नाखौल' नुबाय आंबो नाल'सो नुदों बेदर दंनाया नाबाबो जायो जायखिजाया मोनसे मोनजाबानो जाबाय आरो ना ओमफ्राय जाना लानानै आराम नायबाय थानोसै मिटिंखौ लोगोफोर ओमफ्राय जों नायनायजों लोगोसे नोंथांमोनाबो नायलांदो न' किरण नोंथांमोनाबो नुनो मोनगोन नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम नाय मोसानायबो नुनो मोनगोन दां ना नुगोनदां नुगोन बायदि सिरा नांबाय हा सिरा नांबाय जेबो नङा दै रानग्राखौ लानि बाहाय दै लाजिखायो खोमसिसो नुदो दैया गुसुसो दां नै लोगोफोर ना मोनफैबाय लाब्रा मोनफैबाय दालि मोनफैबाय बानलु थाइसे लाबाय ओमफ्राय जानोसै आरोना नै बिथिंथ' जानायखौ जागायबायानो किरनाबो जाबायानो जानोसै बिलाथिबो दंबावो जाबाय जौखांनायनि जिथु थांखि खामखौ जोङो जाखांबाय लोगोफोर ओमफ्राय आखाइबो सुनानै फैबाय मिटिङाबो जागायहांबाय हनै ओमफ्राय दायो जोङो मिटिङाव हाबहैनोसै आरोना जिरायहैनोसै बुङो जोंनि जिथु बर' फरायसालिनि गुदि फरायसालिफ्राव फरायसाफ्रा गैला गोबां फरायसालिया थैलांनो हमबाय दा जोंनि रिपर्ट मथे सारा आसामाव जेसेबांखिनि बर' मिडियाम गैयामानो बिनि गेजेराव 180टा गुदि फरायसालिया जोबस्रांबाय बिनादा बे फरायसालिखौ एरखुनो नागिरगासिनो दं ओमफ्राय जोंनिफ्राय बादा होगासिनो दं बे फरायसालिया जेरै दं बिदि थानांगोन फरायसाया मोनसे समाव गैया ब्रैजिसेथि थान्दै जखन्थाइ बेनिनो गेवलां मेल बे गेवलां मेलखौ दानि बावैसो बेखेवनानै होलांनाय उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि जोङो बरायनो आखायाव लादों बिथाङाबोखौ बरायगोन जोंनि गेवलां मेलनि गाहाय आलासि सार आनन्द दैमारि बिथाङा बिथाङा सासे राफोद खुगा मेथाइ खनगिरि जोंनि बर' बाजार दिहिंनि दा बिथांखौ बरायनो थाखाय गुरै खावलायहरबाय साबायखर थाबाय सार बिथांनिसिम काबादि बादायनायनि सेथि बान्थाखौ मोननो हादों रावबव गावनिफ्राय बिथांमोनखौ जथायै फैनानै लांफैनो गुरै खावलायहरबाय बान्थाखौ दालागाति बर' बाजार बसुमतारी बिथांनि आखाइनिफ्राय लांफैनो आङो गुरै खावलायहरबाय गोख्रै फैदो लायदो साबायखर थाबाय
आलासि सिनायथि होनायजों खबबाय थानांगौ आखाइखौ जिउखौ मोजां हास्थायनानै बान्था रानगासिनो लोगोफोर मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन थांनायफोरनो मा होदोथाय फाइल ओमफ्राय आर'नाइ ओमफ्राय आरो मायाबा होदों आरो कलम आरो मा लोगोफोर जोङो दावखो सिगाङावनो मोनफैस्राबाय आरोना ओमफ्राय 46थि थान्दै जखोन्दाय गेवलां मेलावहा नुजाथि फैनो हानाय जोंहा गाहाय आलासि नोंथांमोन आरो लोगोसे बर' बाजार फरायसालिनि फरायसुला फरायसुलिजों लोगोसे आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन आङो मेथाइ खननो होननानै बिदि सानाखैमोन आंहा लोमजानानै एसे गाराङाबो एसे माबा जादों गाज्रि जादों थेवब्लाबो बिथांमोना आंखौ खावलायनायलाय आं दोंसे खुगा मेथाइ खननो होनना सानदों मेथाइ खननायावथ' गोरोन्थि जाखागोन नोंथांमोनखौ निमाहा होगोन होननानै आंहा मिजिंथिनाय थाबाय गुवाहाटी सारियाली नोंसानो माया गय बेबारि नोंसानो माया खाथि बेबारि दिनै पिकिं दाव आदा नुगोन आजों हाबा जाथावना गासै गासै खननांगौ दिनै पिकिं दाव आदा नुगोन आजों हाबा जाथावना गुवाहाटी सारियाली नोंसानो माया गय बेबारि नोंसानो माया खाथि बेबारि दिनै पिकिं दाव आरो मेथाइजों गोरोबाखै आइथाल फोथाराव दाउ मोसौनाय बायदि माइ गायना सेंग्रा नाफोर माइ गायनाया माइनि गसायासो खुबुलांबाय नोंना सिख्लाफोर खुबुलांबाय गारांजों मेथाइ खननायाव बयबो गोजोनबाय मोसानोसो लुगैलायदों लोगोफोर आंथ' गुवाहाटी सारियालिनि खोनाबाथाय एकदम मोसागोन जायोना गोसोआ ओमफ्राय नै आरो दिनै बिराद मोसानो लुगैलायदों आरोना किरणा मोसानो लुगैयाखै फोजोबनानै जास्ट मोनसे सावरायनायनि खुराक हिसाबै लालायनाय हिसाबै जोङो आङो आंनिफ्राय सावरायनो सानबाय बे गोथौ मोनसे सानस्रिजों खामानि मावबोदों बेनो जाहैबाय बर' हारिखौ पृथिबियाव मोनसे हारि हिसाबै गायसननो थाखाय
बर' माहारिखौ पृथिबियाव हारि हिसाबै सिनायथि होनो थाखाय जों साफ्रोमबो खामानि मावनांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बे नोजोरजों दिनैसिमबो बै समनिफ्राय खामानिखौ मावबोगासिनो दङ। दा अब्ला बेयाव थांनाय गोलाव समाव गुबुन गुबुन खामानि हिसाबै मावबोदों। दा बेनि गोलाव सोमावसारनाय बर'खौ राजखान्थियारि हिसाबै गायसननो थाखाय बा बिनि मोन्थायखौ मोननो थाखाय सोमावसारनायनि गेजेरजों बर'फोरखौ लेखा गोरों खालामनो बा बर' फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ लाहोनो थाखाय खामानि मावबोफादों। जाहोना जाबाय मोनसे हारिखौ बा सासे मानसिखौ गंसे न'खरखौ मोजां खालामनाय हाथियारानो जाबाय सोलोंथाइ। बेखौ मेथाइ खननो थाखाय गुरै खालामनो थाबाय। बयखौबो आखाइ खबनानै हेफाजाब होनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। बिथाङा नैबे समनि दानि जाखांफु सासे मेथाइ खनगिरि, बेनिखायनो बयखौबो हेफाजाब होनो थाखाय गुरै खावलायबाय। रिंसार सरगियारि जोङो थांसै लोगोफोर सासे मेथाइ खननो नागिरबावदो आरोना, ओमफ्राय जोंहा न'आवबो रावबो गैया नालाय बेनिखायनो थाबैनो थांसै आरोना। सेथ्ला सिबनांगोन थोरसि खुरैलाय सुखानायसो सुनाया। ओमफ्राय जों थांसै भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबना गालांसै लोगोफोर, न'सिम लांफाफिनला आरोना। दाना जायफोरा जोंनि बे ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लाना फैलायनोसै। जुदि जोंनि बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै होदो आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो। ओमफ्राय नैबे किरणनि चेनेलखौबो अननानै साबस्क्राइब खालामना हो। किरणाबो मोजां भिडिअ लाबोयो, साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। ओमफ्राय आंनिखौ खालाम। जोंनि बर' हारियाव जिमानखि खैफोद जेंना जेंसि फैया मानो